आंनि हिनजावा थारमाने गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन। खामानि मावनो थांनानै ओमफ्राय डिसेम्बरनि 29 लागै आंजों रायलायबाय दंमोन आरो रायलायबाय थानानै ओमफ्राय 6 माससो जाबाय। मबाइल नाम्बारबो फन खालामबाबो फनबो मोना, एख' गैया, इदि जाना दङ। नोंनिया मा नाम? आंनिया सुबल बर'। गामिया? गामिया 2 नं गुदलि गामि, हाग्राबारि। बाक्सानि? बाक्सानि। बिसिनि मुङा मामोन? सुमि बर'। बेसेबां बैसो जागौमोन? 36। ओमफ्राय गुजरातआव मानो थांदोंमोन? कम्पानियाव खामानि मावनो होनना थांदोंमोन। रायज्लायनाय जादोंना जायाखै? रायज्लायबाय दंमोन डिसेम्बरनि 29 लागै। 6 दान सिगां? अ। बिनि सिगां बहाबाफोर खामानि मावखायोमोन नामा? बिनि सिगां हवालकुसियाव थायोमोन। कन्टेक्ट दंना गैयामोन नोंजों? आंजों रायज्लायबाय थायोमोन, न'आवबो फैयोमोन। ओमफ्राय बैसागोआव फैनो होनना बुंदोंमोन ओजा गुजरातनिफ्राय। ओमफ्राय इ डिसेम्बरनि दिननिफ्रायनो ओमफ्राय मबाइला अफ जाना थादों। बेनिफ्राय जिहेथु जोंनि गोबां बर'फोर गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावना दं, बिथांमोननिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा नुबाय बायोब्ला? थारमाने नुबाय बायदोबाथाय सोरबा हमथाना दोननानै आंनि मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामबा खोथाहरबाथाय मोजां जायो आरो। नाम्बारा, फन नाम्बारा? फन नाम्बारा 8638409756 आरो मोनसेया जाबाय 6900970153। जिहेथु सोरबा नुबाय बायोब्लाथाय नोंथांनो कन्टेक्ट खालामनो आरो खोन्थाहरनो थाखाय खावलायहरगोन आरो ने? अ। गथ' गथाय दंना गैयामोन? गथ' गथाय दं सानै। बेसेबां बोसोरनिमोन बिसोरो? सासेया 13 बोसोर जाबाय, सासेया 18 बोसोर जासिगोन। होमबा नोंथाङा बिसिखौ मोनफिननो हास्थायदों? अ, मोजाङै मोजां। थारमाने सोरबाफोर नुसनबायबाथाय हमना दोननानै थारमाने आंनि मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामना खोथाहरनो खावलायदों आरो आं थारमाने बेखौनो।